खोनासं जोंनि बाथ्राखौ खोनासं मावदों होननानै दासान नोंसोर दाबो जोंलाय नोंसोरखौ बावाखै खांख्ला बुदों सारि सारि बैसोमुथिनि आलि बैसोमुथिनि आलियाव सोर सोर दं होनब्ला नोंसोर खोनासं रुगुं रुगुं बिख्लाय गाम्बारि खाम्फायाव सोर सोर जदोंमोन होनोब्ला मोनजेंसि बोराय मोनसिंसि बुरै सिउ बोराय सिउ बुरै इहु बोराय इहु बुरै दाफाव बोराय दाफाव बुरै हाजो बोराय हाजो बुरै गाद्दा बोराय गाद्दा बुरै आग्रां बोराय आग्रां बुरै माइनाव बोराय माइनाव बुरै हाफाव बोराय हाफाव बुरै एमाव बोराय एमाव बुरै फुरानाय बोराय फुरानाय बुरै रजं बोराय रजं बुरै सं बोराय सं बुरै सानलावरि बोराय सानलावरि बुरै गंनाय बोराय गंनाय बुरै हासुं बोराय हासुं बुरै जोनोम बोराय जोनोम बुरै खैला बोराय खैला बुरै नोंसोरनो खांबोनाय नोंसोरनो बाबोनाय नोंसोरनो बोर होलांनाय नोंसोरनो फोरोंबोनाय नोंसोरनो आखल आखु गियान होबोनाय बिमा बिफा दिनै जों आफा इसोरखौ सिबिनाय गोथार खालार सानाव सोरजिगिरि सोरजिखानाय बिबार बिलाइ दायनिसो बावनानै हांख्रायदों खुलुमदों नोंसोर बिमा बिफाखौ आखाइ खबजबनानै आजावदों नोंसोर जोंनि बावनाय आरो खुलुमनायखौ गोसो गोथारै